Hello लोगोफोर good morning from road माने आं दायो थाबायगासिनो जोंनि कलेजनिफ्राय इंटार कलेजाव बाहागो लानो थांगोन आं लिटारेचि एरियायाव बाहागो लागोन स' जोंनि सालबारि फरायसालिमानिफ्राय जों गासै साबैसे थांगोन बेखौथ' आं मिथिला जायखिजाया नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय डाइरेक्ट मोनहैजासिम स' जोङो जनता कलेजसिम आगान सुरलांनोसै अके फुंनि सम रावबो गैया नै निजोम फोथार ओजोंहाय समायना बाट फुंनि टाइमाव माबायदि नुयो नाय माबायदि फुंनि बार आरो जायै जायै थांबाय थानोसै अके बिदिब्ला लोगो मोनबाय थागोन दान्दिसे उनाव अके लेट्स ग' स' लोगोफोर नै आङो दायो बे समाव जोंनि लामानिफ्राय आङो इ-रिक्सा गाखोबाय स' इ-रिक्साजों आं सालबारि फरायसालिमाजों हान्थिलांनोसै आरो बेनिफ्राय जमायै गासैबो दावबायनोसै स' बेबो जों गामिनिनो लामा स' नैबे साइडखि नुदोंना नोंथांमोना न' गोजौ बेयो जाहैबाय साइ सेन्टार ना मा होनो खुदियाफोरनि मोनसे सेन्टार थायोना गंफ्रोमबो गामियाव बेफोरनि हाबाफारि बा बेनि मोनसे गोदान रुप हानायखौ आरो बेजों लोगोसे नोंथांमोना नुहरदों बैहाय मोनसे जोंनि हाथाय साम' हाथाय आरो नैबे जाहैबाय फिल्ड जोंनि बल फिल्ड स' नोंथांमोना नुनो हादों ओरैबायदि समायना भिउ फैदों फुङावनो बा बुंनो नाङा बेखिनियानो जाहैबाय रुपुहि मोनहांहांनि एसे आवगाय बा रुपुहि मोनसिगोन समनि बे जाहैबाय समायना नुथाय ओरैबायदि समायना ग्रिनारि जेन आं गुबुन जायगायावसो दङ स' माइ गायनाय आरिनाय बेवहाय माइआ मोनथ'वाखै दासिम सोर सोरनिथिं माइआ मोनखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय नै आं रुपुहि मोनथारसिगोन आरो जोंना 7 किल'मिटार जायो ओमफ्राय बेनो जाबाय रुपुहि हायार सेकेन्डारि स्कुल नायनो हागोन नोंथांमोना बे जाबाय रुपुहि हाथाय स' आं रुपुहि बाजार मोनफैबाय थांबाय रुपुहि हाथाय मोनफैबाय स' फुंनि सम नालाय आं फुंनि 5 रिंगासोआवनो ओंखारबोदोंमोन ओमफ्राय बेनिखायनो बेवहाय जोबोद खम मानसि नुनो मोनो नैबे गेटआनो जाहैबाय दुर्गा फुजा जानो गोनां गेट जों फैगौमानि दुर्गा फुजाया जाहां अबस्थायाव जागोन बा कमप्लिट जाजोबगोन पेन्डेल माखा स' गंसेबो दखान खुलियाखै दै फुं नालाय आरो सोरबा बास नेगासिनो दंमोन बे समाव नाथाय बे दिनखालि जोङो बड'लेण्ड बासखौ मोननाय जायाखिसै जोङो गुबुनजोंसो थांनो गोनां जादों आरो स' नै लोगोफोर आङो सालबारि फरायसालिमानिसिम थांनाय भिडिअसफोरखौ देखायबाय थायासै मानोना आदामोना गासैबो सालबारि फरायसालिमानिफ्राय सालबारि हाथायसिम फैनानै दंखाजोबोमोन बेनिफ्राय जोङो बास गारि मोनैलाय इ-रिक्सा गंसे हमनानै जोङो गासै 6 जोन थांनायसै हान्थिनायसै भबानिपुर टाउनसिम आरो बे भबानिपुर टाउननिफ्राय जोङो बासजों आवगायलांनायसै थ' बेफोरबायदिनो जों गोबां इन्टारेस्टआव गोबां रंजा खुसियै जों हान्थिलांबाय थादोंमोन नोंथांमोना नायनो हागोन बरिया सनाया नारें खमला बायदि मोनफ्रुलांबा बेसर बिबारनि दखना गाननानै आनानि रिक्सा सालायनासो लागायनाङा माला सुरपिता मोनगोन माला माबा जेरै नामनि बायदियानो एसेल' जोङो नै दा मा होनोमोन बेखौ सुरपेटानि रेल साइथिंआव दंथ'यो रेल फैगासिनो ओजों नै बिथां मिथिंगा दङ लाजि गुसु जालायदों बिथाङा हेन्डसाम खानायानो गैलाना
ओमफ्राय आं दङ थ' जों थांबाय थानोसै दानदिसे थानानै थांबाय स' लोगोफोर दायो रेल साइथिंआ माने रेला थांखांबाय नालाय गेटखौ खेवनानै होबाय दा जोङो जार्निखौ स्टार्ट खालामबाय बेनिफ्राय जोङो भबानिपुरसिम थांगोन आरो भबानिपुरनिफ्राय जोङो बासजों हान्थिगोन mana itu makra nama deh makra ayo rumah lah samar bina bang lain ikut bonnya saya kena ayo gontong jong dir khane rumbang bang masih mezang bini seleraคนลาสู่เรื่องไม่คนไร้สื่อการคนลาสู่เรื่องไม่คนบาดาอังจะไปไหนจู่เรื่องให้กระดิบปีศาจเขือบเฮ้ยจะไปไหนจู่เรื่องให้กระดิบปีศาจเสียเรื่องรามันเสียคนทั่วเลยBesona menoleng blatai botol saya botol leha bersewa Besona menoleng blatai botol saya botol leha bersewa नै जों दा भबानिपुर मोनफैबाय vlogs माला नोंथाङा आं भिडिअ लादों हाय होनना हो नोंथाङा खेबसे नंगौ नामा थौ रायजोफोर थौ सेरफांगुरि जनता कलेज नोंथांमोना मानो थाङो बेवहाय एम्बु जानो एम्बु बाक्सानि एम्बुआ जोबजोब्बाय नामा बाक्सानिया जोबबाय जोंबो खोजाखायो मागिनाबाबो जाबोनाय जागोन दे जनता कलेजनि लोगोफोर गाज्रि मोनलायनाय गैया होनलाय नामा जोंना नै बिथां गिटारमेन दङ खाथियाव Si nama Ayo जोङो भबानिपुराव बास नागिरगासिनो बेनो आदामोन सेनियरफोर साथाम जुनियर साथाम सोर हायो दग्रि बुलायलासिगोन बे जाबाय जोंनि भबानिपुर हाथाय टाउन बेनिफ्राय जों दावखोलांसै अके लोगो मोनगोन बास सायाव सेरफांगुरि क'क्राझार हरथामनि थाखाय जों नै मिथिंगा दंफायो स' लोगोफोर आङो बांद्राय भिडिअ लाबाय थायासै स' नैबे जाबाय बास जानाय भिडिअ जोङो डाइरेक्ट हाखु दाखु जादों बास हमनो नागिरनाया बेनिखायनो जों बासखौ हमब्रबबाय हमनानै जों गाखोनानै थांबाय स' बेनिफ्राय उनाव मा जायो नोंथांमोना नायलांबाय थादों माने आं बे फार्स्ट एपिसडखौ आं बेखिनियाव फोजोबबाय स' भिडिअआ गोबां गोलाव जादों लानाया बेनिखायनो आं पार्ट बानायलांबाय थानोसै जेसेखिनि हायो आं थाबैनो आपल'ड होनो ट्राइ खालामगोन स'
स्टे टिउन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। स' जों दा बासायाव थानायखाय दान्दिसे नायदो, भिडिअखौ स्किप खालामनाङा, फुल नायजोबनानै होब्लानो जाबाय अननानै। स' बेनोसै, थेंक इउ भेरि माच।